people सरखार नांगौ भट होगोन जों UPPL साइखं बसुमतारीनि नामाव भट होगोन जों ट्रेक्टराव साइखं बसुमतारीनि नामाव नांगौ नांगौ people सरखार नांगौ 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 people सरखार नांगौ भट होगोन जों UPPL साइखं बसुमतारीनि नामाव भट होगोन नांगौ people सरखार नांगौ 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 people सरखार नांगौ भट होगोन जों UPPL साइखं बसुमतारीनि नामाव भट होगोन जों ट्रेक्टराव साइखं बसुमतारीनि नामाव नांगौ नांगौ people सरखार नांगौ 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 people सरखार नांगौ भट होगोन जों UPPL साइखं बसुमतारीनि नामाव भट होगोन जों ट्रेक्टराव साइखं बसुमतारीनि नामाव नांगौ नांगौ people सरखार नांगौ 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 people सरखार नांगौ भट होगोन बबेयाव ट्रेक्टर सावगारि गेजेराव भट होगोन बबेयाव ट्रेक्टर सावगारि गेजेराव गोजोन लाबोदों बे सरखार साइखं बसुमतारीखौ बांसिन दरकार UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद गोजोन लाबोदों बे सरखार साइखं बसुमतारीखौ बांसिन दरकार बिथाङा नों दैदेनगिरि मोजां बिथांनि मुंगा सावरायगौरा रायजो राजाखौ सिबिनाया बिथांनि खामानि मिजिं आरो रादायखौ मावफुंनाय 13 नं बियाबखौ जौगाहोनाय भट होगोन जों UPPL साइखं बसुमतारीनि नामाव भट होगोन जों ट्रेक्टराव साइखं बसुमतारीनि नामाव भट होगोन बबेयाव ट्रेक्टर सावगारि गेजेराव भट होगोन बबेयाव ट्रेक्टर सावगारि गेजेराव BPFनि नावा गोदैगोन रावनि अहंकाराव बायफ्लेगोन UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद BPFनि नावा गोदैगोन रावनि अहंकाराव बायफ्लेगोन गोजोननाय रंजानो जों भट होगोन जागोन जों खौसे नांगोल बायगोन ट्रेक्टर सोलिगोन UPPL सरखार एबार फैगोन साइखं बसुमतारी
खौ देरहासार खालामगोन UPPL सरकार जों लाबोगोन भट होगोन जों UPPL आव साइखं बसुमतारीनि नामाव भट होगोन जों ट्रेक्टराव साइखं बसुमतारीनि नामाव नांगौ नांगौ UPPL सरकार नांगौ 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 UPPL सरकार नांगौ भट होगोन जों UPPL आव साइखं बसुमतारीनि नामाव भट होगोन जों ट्रेक्टराव साइखं बसुमतारीनि नामाव नांगौ नांगौ UPPL सरकार नांगौ